जिसोआ बाख्नायजाथों, जिसुआ बाख्नायजाथों। हालेलुया, हालेलुया। आं लोगोफोर, जेरेमिया नाबिनि 29 बालामनि, आं बे समाव 29 बालामनिफ्राय लानानै 12 स्निनिफ्राय लानानै आङो 14 स्निसिम फरायनो आखायाव लादों। बेनि उनाव बे बोसोरा मा होदों जों खोनासंनोसै। जेरेमियानि 29 बालाब 12 स्निनिफ्राय लानानै 14सिम। आरो नोंसोरो आंखौ लिङोब्ला आरो आंनियाव फैना आर'ज खालामब्ला आं नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन। नोंसोर आंखौ नायगिरोब्ला मोनगोन, जेब्ला नोंसोरो आंखौ गासै मनजों नागिरगोन आरो आङो नोंसोरजों मोनजागोन। बेनो फोरबोनि होननाय। आरो आङो नोंसोरनि बरादखौ सोलायनानै नोंसोरखौ जेसेबां जाथिफोरनि गेजेराव आरो जायगाफोराव हुरन हरबाय, बे गासै जायगाफोरनिफ्राय नोंसोरखौ खनथुमगोन। बेनो फोरबोनि होननाय। आरो आङो नोंसोरखौ जे जायगानिफ्राय बन्दि खालामनानै थिनहरबाय, बे जायगायाव लाबोफिनगोन। फोरबोनि राव। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आं लोगोफोर, जेरेमिया नाबिनि 29 बालाबनि 12निफ्राय 14 सिरिया जोंखौ मा फोरमायदों? जों दिनै इसोरनियाव दिनै आर'ज खालामनो फैदों। गोबां थांखि दं नोंसिनियाव, गोबां मिजिं दं, गुबुन गुबुन थांखिफोर, गोबां जेंनाफोरखौ लानानै नोंथांमोना दिनै बे जायगायाव गुबुन गुबुन डिनमिनेसननि जानो हागौ, कार्तिक, गुबुन गुबुन ब्रह्म, बाथौ, नोंथांमोनाबो जेरै बे इसोराव बिनो थाखाय थांखि लानानै दिनै फैदों। आरो बेखौनो लानानै दिनै आं फोरमायनो सानदों। आरो नोंसोरो आंखौ लिङोब्ला आरो आंनियाव फैनो आर'ज खालामब्ला आं नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन। जि इसोराव थांखि लानानै फैदों, मा मा थांखिखौ लानानै फैदों? सोरबा जब्रा हामनो थाखाय जानांगौ, सोरबा फरायनायनि थाखाय जानांगौ, न'खरनि जेंनाफोरनि थाखाय, सोरबा साख्रि बाख्रिनि थाखाय जानांगौ, गावनि न'खरनि गोबांथार जेंनाफोरखौ इसोरनि अननाय बोर मोननो थाखाय बे रिथिनि गेजेरजों नोंथांमोना फोरबोनियाव आर'ज खालामनो फैदों। बेखायनो इसोरा बुंदों, जेब्ला नोंसोर आंनियाव फैयोब्ला, मा थांखिखौ लानानै नोंसोर फैगोन? नोंसोर आंखौ लिङोब्ला आरो आंनियाव फैना आर'ज खालामब्ला आं नोंसोर आर'ज खालामनायखौ खोनासंगोन। आं लोगोफोर, जेब्ला जों फोरबोनि मुङै आर'ज खालामोब्ला इसोरा जोंनि खाथियाव फैयोनो, इसोरखौ लेंहरनाय जायो। गोबां मानसिफोरनि न'खराव बिनाय गैलिया, गोबांनि न'खरनि जेरै न'खर गिर्जा गैया। आबा निदान जाबाल' इसोर इसोर नागिरो, दुखु जाब्लाल' इसोरखौ नागिरो, आनजादाव गोग्लैब्लाल' इसोरखौ नागिरो। नाथाय जोङो सुखनि समाव जों इसोरखौ नागिरनो रोङा आन्दायगाफोर। नाथाय इसोरा जोंखौ जेब्ला बुंदों, दुखुनि समावबो सुखुनि समावबो नोंसोर आंखौ नागिरब्ला आं नोंसोरजों मोनजागोन, आं नोंसोरनो नुजागोन, आं नोंसोरनि नांगौखौ होगोन। नाथाय जेब्ला जोङो दुखुनि समावल' इसोरखौ नागिरोब्ला, सुखनि समाव जेब्ला जों इसोरखौ नागिरोब्ला, जोङो माबोरै इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन आन्दागाफोर? बेनिखायनो जेरै जोङो लोरबां जानाय समावल', जब्रा जानाय समावल' डक्टर नागिरो, मानोना बेमारिफोरनोसो डक्टर नांगौ। बिदि होननानै जोंनि जिउआवबो दुखु जेंना जाबाल' इसोरखौ नागिरनोसै नामा? सुखनि समावबो इसोरखौ नागिर आन्दागाफोर। दुखुनि समावल' जों इसोरखौ नागिरनांगौ बे नङा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आन्दागाफोर, दिनै नोंथांमोननिसिम आरोबाव आं बेखौनो फोरमायनो लुबैदों। माखासे फिदिंनाय बाथ्राफोरखौ लानानै जों आवगायलांनो। आन्दागाफोर, सोर सोर इसोरखौ गियो आखाइ दिखां। सोर सोर इसोरखौ गियो? साबायखर थाबाय। सोर सोर इसोरखौ अनो आखाइ दिखां। साबायखर थाबाय। जों इसोरखौबो गिनो नांगौ आरो अननोबो नांगौ। आन्दागाफोर, मोनसे समाव मोनसे गोबांथार दौरिफोर, सिस्टारफोर आरो बिसोरनि गेजेराव सासे मोजांथार स्पिकार बिशप फैदोंमोन। बे बिशपआ गोबां दौरिफोरनि गेजेराव, गोबां सिस्टारफोरनि गेजेराव सोंदों, सोर सोर इसोरखौ गियो? नोंथांमोना जेरै आखाइ दिखांदों, बिसोरनि गेजेरावबो खावसे सोर सोर इसोरखौ अनो, अब्ला बिसोरबो आखाइखौ दिखांदों। नाथाय बिशपआ बे फैजेननाय बाथ्राखौ लानानै फोरमायदों, नंगौ, जों इसोरखौबो गिनो नांगौ, नाथाय गिनानै जों अन्दागाफोर, गिनानै दुखुनि समावल' खुलुमनाय नाङा। अराय सम जोङो सुगावबो। दुखुनि समावबो इसोरखौ अननांगौ। बेखौसो अननायावसो, अननायजों खुलुमनाया देरसिन। गिनानै खुलुमनायाव नाथाय साननैसोनि थाखायल' नङा। गिनानै खुलुमनाया साननैनि थाखायल', अननायजों खुलुमनायाव अरायनि थाखाय। जायहा इसोरखौ अनो, बियो मोनजाब्लाबो मोनाब्लाबो, देरहाब्लाबो जेनब्लाबो, मुगैजाब्लाबो होसोजाब्लाबो, नोंनि साननाया जाफुंब्लाबो जाफुङाब्लाबो, फेल जाब्लाबो पास जाब्लाबो, जाय मानसिया इसोरखौ अनो, बे मालाबाबो इसोरनिफ्राय गोजान जाया। नाथाय जाय मानसिया दुखुनि समावल' गिनानै इसोरखौ गाबज्रियो, दुखुनि समावल' इसोरखौ गिनानै जोङो नांगौ नांगौ होननानै गाबज्रियो, बेयो इसोरखौ अननाय नङा। अननायाव देरसिन। ओंखायनो अननायजों खुलुमनायावसो थार, अननायजों खुलुमनायासो नंगौ। गिनायजों खुलुमनायाव साननैसोनि थाखायल'। बेनिखायनो बुंदों, संसारनि मानसिफ्रा जेरै गिनानैसो इसोरखौ खुलुमो, संसारनि मानसिफ्रा गिनानैसो इसोरखौ दाव दाव खालामो। नाथाय जोङो गिनानै इसोरखौ दा खुलुम, अननायजों खुलुमनो थिनदों। अननायावसो दङ अरायनि। बेखायनो जोंनि अननायजों जों खुलुमनांगौ। लोमजाब्लाल' इसोरखौ नायगिरो, आनजाद जाब्लाल' इसोरखौ नायगिरो, बे गिनायजों खुलुमनाय। अननायजों खुलुमनाया देरहाब्लाबो जेनब्लाबो, होसोजाब्लाबो, मुगैजाब्लाबो, लोमजाब्लाबो लोमजायाब्लाबो, बे जादों अननायजों। थार खृष्टान जानोब्ला अननायजों खुलुम। हालेलुया, हालेलुया। अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन, बेनिखायनो जोंनि फोथायनाया, जोंनिया जिउआव थानांगौ अननाय। नाथाय जोङो गिनानै खुलुमनायखौ बे साननैनि थाखाय, इसोरा बेखौ हामजाया। नंगौ, जोङो इसोरा, जों इसोरखौ गिनो नांगौ। नाथाय बबेखौ लानानै फोरमायदों दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों। आदसा, जों बे जायगायाव गिनानै खुलुमफैदों ना अननानै खुलुमफैदों? दे, गिनानैसो खुलुमफैदों नामा रिथिखौलाय, ना अननायजों रिथिखौ लादों? नोंसोरनि लानाया गिनायजों नङा, अननायजों बे रिथिखौ लादों। मानो अननायाव इसोर, इसोरा अननाय। आन्दागाफोर, जोंनि फोथायनाया अननायजों जानांगोन। दानिया जों इसोरखौ खुलुमगासिनो दं, खोनासंगासिनो दं, मोजाङै देहानि नोंसोरो नायहरगासिनो दं, खोमाजों खोनागासिनो दं, देहानि जिरायगासिनो दं, आत्मिक साधन लागासिनो दं। बे समाव माखासे सुबुंफोर लामाफोरजोंबो बिसोरो साइकेल लानानै, गारि लानानै, गाव गावनि थांखिफोरजों बिसोरो बिजनेस पारपासाव गुबुन गुबुन थांखियाव आवगायलांगासिनो दं। बिथांमोननाव इसोरखौ गोसोखांनाय गैया। औ, सोरबानाव थानो हागौ, नाथाय गारि मथरजों थांनायफोरनाव गारिया बोरै थाङो बेखौ सालायलांगासिनो दं, गावनि लोगोखौ रां मोननो थाखाय थांगासिनो दं, सोरबा बिजनेसखौ डेभेलप खालामनो थाखाय हिसाब खालामगासिनो दं, गावनि स्किम पारपासनि थाखाय नट खालामगासिनो दं। नाथाय इसोरा गोसोआव गैथ'वा। औ, मालाबा बिसोरबो इसोरखौ नागिरो। दा बे समावनो हरखाब गिथाव बाथाव बे बुहुमा बांग्रि बायदि मावोब्ला, गिथाव बाथाव निदान जायोब्ला, आदसा, बै लामाजों गारि सालायलांनाय, लामाजों लोगोखौ लोगो हमनो थांनाय बिथांमोना लोगोखौ लोगो हमनो आवगायग्रोगोन ना बे निदान जानाय समाव इसोरखौ गाबज्रिगोन? दे, निदान जानाय समाव बे गिथाव बाथाव बांग्रियानो मावबाय, हायानो मावग्लुंजोब्बाय, जोंबो गाबज्रिदों। नाथाय बिथांमोना गाबज्रियाखै। लामाजों गारि मथर सालायनायाव, बिजनेसनि पारपासाव, थाखा फैसानि गुबुन गुबुन धान्दायाव बिथांमोना आवगायलांगासिनो दं। हरखाबनो गिथाव बाथाव बुहुमा मावग्लुंनानै बांग्रि बायदि मावोब्ला, आदसा, बिसोरबो इसोरखौ गाबज्रिगोन? गाबज्रिया? गाबज्रिगोन? गाबज्रिया? गारिखौबो दोनथ'गोन, गावनि लोगोखौबो दोनथ'गोन, फन हरनायखौबो दोनथ'गोन, लोगोजों बिजनेस पारपासनि रायलायनायखौ दोनथ'नानै "इसोर, इसोर, जोंखौ बासाय, बासाव, बासाव।" बिसोरबो इसोरखौ गाबज्रिगोन? गाबज्रिया? निदानाव गोग्लैब्ला इसोरखौ गाबज्रिना गाबज्रिया? बेनिखायनो दुखु आरो निदाना इसोरजों खाथि सोमोन्दो थायोनो। जेब्ला दुखुआव गोग्लैयो, इसोरजों सोमोन्दो। दुखु आरो निदानाव गोग्लैनाया इसोरनि बोरसो। नों माब्लाबाबो दाबुं, "आं मानो दिनै गोबां आनजाद जाखो? आं मानो सानफ्रोमबो लोमजायो? आंनि न'खराव मानो निदान जाबाय थायो? आंनि जिउआव मानो गोजोननाय गैया?" मानो मानो दाबुं। बे दुखुआ फोरबो नोंनिनो हरनाय, बे निदाना नोंनिनो खा। आं बेखौ गोसो गोथारै नाजावो, बे नोंनिनो बोर। बेबादि मोजांजों इसोरखौ आर'ज खालामग्राया बियो अननायजों इसोरखौ अनग्रा, गिनायजों खुलुमग्रा नङा। दहाय आं खोन्थादों, गिनानैसो बिसोरो गाव गावनि जिउखौ बासायजानो लुबैनानै गारि मथर सालायनाया, लोगोखौ लोगो हमनो थांनाया, बिसोरखौ दोनथ'जोबनानै निदाननिफ्राय बासायनो, गावनि जिउखौ, गावनि प्राणखौ बासायनो थाखाय बिसोर इसोर इसोरनो गाबज्रिदों। दुखुनि समाव गाबज्रिदों, बांग्रि मावनाय समाव गाबज्रिदों। जों बेबायदि जानो नाङा। गिनानै जोङो इसोरखौ गाबज्रिनो नाङा। अननायजों अराय सम जोङो लोमजाबाबो लोमजाब्लाबो सान हर जाय इसोरखौ अनो बे इसोरखौ गाबज्रिगोन, इसोरनि खाथियाव थागोन। दुखु निदान जाबाल' इसोरखौ गाबज्रिनाया, बेखौ इसोरा हामजाया। हालेलुया, हालेलुया। आन्दागाफोर बेखायनो दुखुआव थायोब्ला जों बांसिन इसोरनि खाथियाव थानो बोलो मोनो। दुखु आरो निदानजों इसोरजों खाथि सोमोन्दो जायो। जोङो मालाबाबो दाबुं, दुखु निदानाव थानाया आङो पापि नामा, आं गाज्रिखौ बिदि सैनांबाय, बेखौ दाबुं। गासैनिबो थाखाय दुखु आरो निदाना जोंनि इसोरनिफ्राय मोननाय बोर जानो हागौ। अन्दागाफोर मालाबा नोंनि न'खराव गोबां आनजाद जागोन, निदान जागोन, मानसि थैगोन, गोबांथार दुखुआव गोग्लैगोन, बेबो गासैबो इसोरनि बोर। दिनै अन्दागाफोर आंनि सासेल' फिसा आलफनसा, दिनै आं बुंनो थाङाब्लाबो गोसोआव फैयो, जाय फिसानि सायाव गोबां मिजिं दङमोन, गोबां थांखि दंमोन। आलफनसा फिसाखौ लानानै दिनै बे 11 बोसोर बैसोआव जेब्ला बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालाङो, बे समाव आं जेब्ला जिउ हरो एपल' हस्पिटालाव, गाबनानै बुंदों, "फिसा आलफनसा, फिसा, सोरखौ आं फिसानो गाबज्रिबावनो? फिसा, नोङो नायल' जाल' सासेल' फिसामोन। दिनै नोङो, दिनै नों जोंखौ नागारना थांबाय।" आं इसोरखौ बुंदों, "फोरबु, नों जोंनि सासेल' फिसाखौ नोंनो हरदोंमोन, नोंनो लांफिनबाय, नोंखौ हामबाय" होननानै आं बे इसोरखौ बाख्नायदों। नाथाय बिदि होननानै आं इसोरखौ खुद्रियाखै, बिदि होननानै आं इसोरखौ गाज्रि होननानै बुङाखै। आं इसोरखौ हामबाय। जेरै जबाबो गोबां गावनि फिसा गोमालांनायाव, गासैबो धोन सम्पति सिलिंखार जानायाव, दिनै बियो जबाबो दिनै इसोरखौ बाख्नायदों। दुखुनि समावबो जों इसोरखौ बाख्नायनांगोन। अन्दागाफोर आंनि फिसाजो आलफानसा जेब्ला बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानायाव, थैनोसै समावबो जेब्ला आङो बे प्रतिसा हस्पिटालाव दंमोन, आङो गोबां उन्दुनो ओंखारनायजों खाथिनि हटेलाव आं थाहैदोंमोन। बे समाव नानि आलफानसाया बारा जाबाय। बियो किडनि बायप्सि रिपर्ट खालामनाय जायगायाव बेखौ फल हाफ्लंजानानै उनाव बारासो जाबाय किडनिया। नाथाय 50% डेमेज जाबाय होननानै डक्टरा बुंबाय। नाथाय उनाव नायबाय जों रिपर्ट नरमालसोमोन। आन्दागाफोर जेब्ला उदैया देरो, बारा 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 जायो, हरनि गेजेरावनो, बिदिबो जाफेरामोन। बिमायंजों बामजाबाय, "आयं, आंखौ बाम।" दानि आंखौ नांगोन, बाबाजों बामजागौमोन, बाबाखौ लेंहर। हरनि 12था समाव आंनि बिखुनजोआ, "नै साहसो, आलफुंसा नोंजों बामजानोनो।" सिरि जात मोननानै माने आं मबाइलखौ अन खालामजाखानाय गोख्रैनो उन्दुनायखौ दोनथ'ना थाला मारिनानै गोजौआव, "सना आलफनसा, बाबा, बाबा, आं नोंजों बामजागोन बाबा।" अन्थाव बाथाव दिनै बे उदैया दै दसेनो दै जाबाय, अन्थाव बाथाव। बेनिफ्राय बियो जेब्ला बिमायाव बाथरुमाव हाबदों, बिमायाव एसे बाहेरायाव ओंखारदों, जेब्ला आंनियाव, "बाबा, सरि बाबा, बाबा, आं जेब्ला नोंजों लेखा फोरोंनायाव आं नोंखौ बोराबदोंमोन बाबा, जेब्ला नों आंखौ बुनायाव आं दुखु मोनदोंमोन बाबा, आंखौ बाबा, सरि बाबा।" "सना, नों मानो बिदि बुंदों?" गावनि थैगोनखौ मिथिनानै बे बुंदों। अन्दागाफोर फिसा आलफनसाया जेब्ला आंजों बामजायो, बामनो हाया हाया, बे समाव अन्थाव बाथाव सम सम गोसोआव फैयो फिसानि बै गोदै रावफोरखौ। जेरै नोंसोरनि मेगनाव मोदै फैदों, मानोना नोंसोर गावसिनि फिसा बायदि नोंसोरबो अनोमोन जानांगौ। दिनै बे गासैबो इसोरनि गोसो बादि। नाथाय बिदि होननानै फिसाया थैबाय होननानै आं उरसोना थायाखै। इसोरनि हाबाखौ मावनो थाखाय आङो आवगायबोदों। दिनै नोंथांमोननि जायगायावबो आं आवगायबोफिनदों। अन्दागाफोर खायसे खायसे बुंनो नागिरो, दैमालु खालि गावनि फिसाजोखौल' जेरावबो रिटिकावबो बुङो। नाथाय गोबां माखासे। मानसिफोरखौ जिउआव बोर होनो थाखाय आं माखासे फैदोंनाय बाथ्रा लानायाव बुंनो गोनां जायो। बिदि होननानै आं फिसा थैनो थाखाय आं फाग्ला जायाखै। गासैबो नोंनि गोसो बायदि जाथों फोरबो होननानै आं गथायदों। बे समाव एपल' हस्पिटालावबो आलफनसाया आरो आलफनसा बिमा खाथियाव दंमोन। बेनिफ्राय बाबा, मामा, नोंसोर थादो बाबा। बे बाथ्राखौ बे बुंनायाव आङो सहायनो हायाखै। सहायनानै मा बुंदों आरो बिमानि खाथियाव बुंदों, मामा, मामा, आं थैसिगोन ना मामा? सना, नों थैया। बिमाया फारसेथिं गोबानानै, नाथाय फारसेथिं मोदै गदों। फिसाजोनो खोन्थानो हायाखै गोबानानै। थैया सना, नोंखौ जों मोजां खालामना लाबोदों। बुंनो हाहां हाया जादों। आंथ' हालिया। मामा, आं थैसिगोन ना? थैया सना, नों थैया। बेनि सोमोन्दै आंबो इउटुबाव होखाबाय। मालाबाबो गावनि सोरबा सिरियास जानाय नोंनि न'खरनि मानसिफोरखौ, दुखुआव गोलैनायफोरखौ मालाबाबो नारभास दाखालाम। मोजां थुलुंगा होनानै गोजोन हो। नाथाय फिसाखौ इसोरा हरबाय, फिसाखौ लांबाय। सम सम फिसानि गाबज्रिनाय रावफ्रा सिखारफैयो। बिनि बार्थडे खुंनाय, केक जानाय, बाबा मोननानै गाबज्रिनाय, रेकर्डिं खालामनानै गालांनाय, बेफोरखौ गोसोखांब्ला आं गाबनो ओंखारो। सानसे समाव जेब्ला बे सिमाङाव, 10 बोसोरनि समाव बे सिमाङाव मोनदोंमोन, 11 बोसोराव थैदों। बे आंनि एसे खोन्थाजोबदोंमोन, बाबा, आं थैनाय सिमां नुदों होनना बुंदों। बेखौ बुंनाय लोगो लोगो नाथाय बियो गावनि लोगोफ्रा फन हरनायाव, फन नै आलफनसा, नैदि नोंनि लोगोफ्रा आंनो खोन्थाफुनो हायाखिसै। बिमाया होनायाव रायलायबाय। बेनिफ्राय दसे उनाव बुंबाय, बाबा, आं मेथाइ खननि, नों हारमि दाम, लोगोफ्राबो दा फैगोन होनबाय। दा जेनेबा स्कुल बन्द'खाय बियो आं जेब्ला गिर्जा रुमाव जेब्ला हारमि दामो, अब्ला बियो अनदेगाफोर बे हारमि दामनो थिनबाय। आरो बे समाव सासे रेकर्डिं खालामफैखोमाबाय। अब्ला बे गाबनायजों मेथाइ खननो गावनि थैगोनखौ मिथिखानानै, जायखौ नोंथांमोनाबो इउटुबाव नुबाय। बै समनि बेफोर गासै बाथ्राफ्रा गोसो मैखुनाव फैयोब्ला आंनि मैखुनाबो मालाबा गावग्लिनो नागिरो। अब्लाबो गोसोआव बे मेथाइ खनदोंमोन। मिजिं दङमोन, थांखि दङमोन, आइ आफा आंखौ लानानै नोंसोरहा। नाथाय दिनै बाबा, मामा, मोदै रथ रथ गाबनानै जेब्ला बे आंजों गोबायो अनदोगाफोर फिसानि बे गाबनायफोरखौ गोसोखाङोब्ला आंनि मेगनाव मोदै फैयो। फिसाया गावनि थैगोनखौ मिथिखानानै बे मेथाइखौ खननाया माने सिमां मोनखादोंमोन। मालाबा बेखौ आं बिदि खनगोन सानाखैमोन। आरो बिनि रेकर्डिं खालामनाय आरिनाय गासिबो दंजोबो। नोंथांमोना ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि नायबा नुगोन। बेफोर गासैखौबो आङो दिनै इसोरनियाव गथायजोबनानै दिनै आं इसोरनि खामानि मावनो आवगायबोदों। नाथाय नङादि आं फिसानि थाखाय दिनै इसोरखौ खुद्रिदों, फिसानि थाखाय आङो गावनि फिसानि थाखाय आं फाग्ला जादों। गासैबो आं गथायदों फोरबोनियाव। नोंनि गोसो बायदि जाथों फोरबो, नोंनो हरबाय, नोंनो लांफिनबाय। बेनिखायनो अनदेगाफोर इसोरासो गासैबो। खायसे खायसे बुंनो नागिरो अनदेग्रा आइ आफा नानाफोर दैमाल गोबां रिथिफ्राव गोबां मानसिफोरखौ बिनानै, जेरै जिसुआ सोखादों, बियो गावनि फिसाजोखौ माने सोखानो हायाखै। गोबां गाज्रिफोर बाथ्रा बुंनो, बेखौ इसोरा निमाहा होथों। गोबां मानसिफोरनिफ्राय गोबां रावफोर खोनायो, बेफोर गासैबो सैथोनि राव। जिसुखौबो बुंदोंमोन, नों इसोरब्ला नों गावखौबो बासाय आरो जोंखौबो बासाय। सासेया सिखावा, गाज्रि सिखावा, गुबुनफ्राबो गुस्थि फेनदों, बोरो बे गावखौ। आरो बियो जाय न'खौ सिफायनानै सानथामनियाव लुखो, बेनो नङामोन खोमा? गोबां निन्दिदों। आरो बे मुगायावबो जेब्ला आंनि फिसा थैनायाव गोबां मानसिफ्रा निन्दिदों, दाबो निन्दियो। बे निन्दिनाया आंनि थाखाय बोरसो। गोबां निन्दिग्राफोर दं, बे निन्दिग्राफोरनिफ्राय आंहा बोर मोनदों। हादराव गोबां मानसिफ्रा जेरै निन्दि जायोब्ला बे समाव नोंसोर रंजा आरो बाज्ल' दं। बै समाव इसोरनि फैग्रोनाय नाबिफ्राबो निन्दि जादों, बखि जादों। बे समाव बिसोरो फोरबोनि मुङै गासैखौबो निमाहा होनानै इसोरनि रायजोआव बिसोरो आवगायबोदों।